खुलुमबाय एसबी बड' निउज चेनेलाव नोंथांमोनखौ गासैखौबो बरायबाय आं सिबिरानि ब्रह्म सानसेनि खौरां नायनो मोजां मोनग्रा गासै रायजो राजा नोंथांमोनखौ आंनि एसबी बड' निउज चेनेलाव गिबियावनो बरायग्रोनानै लाबाय दिनैनि खौरांफोरखौ नोंथांमोननो आङो मिथिहोनो आखायाव लादों नोंथांमोना अननानै खौरांखौ जोबजासे खोनासंगोन होननानै मिजिंथिबाय फैगौ 2 मेआव डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा आसामनि गोदान गिबि मन्थ्रि हिसाबै समायखिराखौ लागोन गुवाहाटीनि खानापारानि भेटेनारि फिल्डआव बिथाङा समायखिराखौ लागोन फुंनि 11 रिंगायाव समायखिरा लानाय हाबाफारिया जागोन जेराव प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदिनिफ्राय लानानै मिरुनि नखर मन्थ्रि अमित शाह बिथाङा नुजाथिफैगोन लोगोसेनो मिरुनि गोबां मन्थ्रिफोर नुजाथिफैगोन आरो गुबुन हादरसानि एनडिएनि सीएम डिपुटि सीएम आरो बीजेपीनि गोबां गेदेर दैदेनगिरिफ्रा बेयाव बाहागो लाफैगोन ओजोंहाय ममता बेनार्जी बिथाङा दासिमबो रिजाइनखौ होआखै जायनि थाखाय सोनाब बंगनि गभर्नर आरएन रवि बिथाङा विधान सभाखौ सिफायनो गोनां जाबाय ममता बेनार्जी बा टीएमसीनि जि 5 बोसोर टार्म्स बे 5 बोसोर टार्म्सआ जोबनायनि उनावनो विधान सभाखौ सिफायबाय गभर्नर आरो गोदान सोरखारनि समायखिराखौ 9 मेआव फुंनि 10 रिंगायाव लागोन कलकातानि ब्रिगेड ग्राउन्डआव समायखिराखौ लागोन जेराव प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथांजों लोगोसे अमित शाह बीजेपीनि मन्थ्रिफोर आरो एनडीएनि गुबुन रायजोनि गिबि मन्थ्रिफोरा बेयाव बाहागो लाफैगोन बीजेपीआ ईवीएम मेसिनखौ बेले-बेजे खालामनानै भट खावदों होननानै अजदखौ होयो टीएमसीनि दैदेनगिरि ममता बेनार्जी बिथाङा जायनि थाखाय बिथाङा दासिमबो रिजाइनखौ होआखैमोन बेनिखायनो आं आरो जों जेनाखै आरो बीजेपीआ इलेक्शन कमिशन अफ इन्डिया जों लोगो नांनानै गाज्रि खेला गेलेदों होननानैबो अजदखौ होयो जरजुलुमै भटखौ लादों रायजो राजानिफ्राय भट मिरुआव आंखौनो गाग्लोबदोंब्ला टीएमसीनि मावथिफोरनि सायाव मा जागोन बेखौ साननानै ला होननानैबो बुंथियो ममता बेनार्जीआ काउन्टिंनि समाव ईवीएम मेसिननि बेटारिया माबोरै 90% 95% चार्ज थाखो होननानैबो सोंथि खालामो ममता बेनार्जी बिथां बेनिखायनो बीजेपी आरो इलेक्शन कमिशननि हेंथा राहा लानो थाखाय टीएमसीआ नाजागासिनो दङ दा बेखौ फोरमायथ'नो हाया होननानैबो फोरमायथियो टीएमसीनि दैदेनगिरि ममता बेनार्जीआ 17थि आसाम रेजिमेन्टआ अग्निवीर प्रि रिक्रुटमेन्ट रेलीनि थाखाय हांख्रायहरदों 16 आरो 17 मेआव 17 आसाम रेजिमेन्ट तामुलपुराव थानाय फुटबल ग्राउन्डआव खुंनाय जागोन फुंनि 5 रिंगायाव रिपर्टिं टाइमा जागोन जुन 2026आव जि अग्निवीर रिक्रुटमेन्ट रेली जानो थांगासिनो दङ बेनिनो ट्रेनिं हिसाबै आरो थागथियारि जानो थाखाय बे हाबाफारिखौ लानाय जादों नलबारि बरपेटा बाक्सा दरं तामुलपुर कामरुप मेट्र कामरुप रुरेल उदालगुरि आरो बजालि बेफोर जिल्लानि बिजाथिफोरनि थाखाय बे अग्निवीर प्रि रिक्रुटमेन्ट रेलीखौ लानाय जादों बेनिखायनो जाय लाइमोनफोरा 2026 मायथाइनि जुन दानाव जानो गोनां अग्निवीर रिक्रुटमेन्ट रेलीआव बाहागो लागोन बिथांमोनहा गावसोरखौ थागथियारि खालामनो थाखाय बे प्रि रिक्रुटमेन्ट रेलीआव बाहागो लानो हागोन गुवाहाटीआव 10 गाज्रि क्रिमिनेलफोरखौ एरेस्ट खालामनो हादों गुवाहाटी पुलिसआ बशिष्ठ पुलिसनि मोनसे हान्जाया रिपर्ट मोननायनि सायाव बिथा खालामनानै मोननै जायगायाव अपारेशन खालामदोंमोन खानापारा आरो गुवाहाटीनि रयेल हटेल इनआव अपारेशनखौ खालामदोंमोन जेराव 10खौ हमनो हादों 10 दुथांफोरा गोबां दाखाथि खालामनायजों लोगोसे गुडाउनफोरखौ लुट खालामनाय गारि हाइजेक खालामनाय टेलिकम टावारनि बेसेन गोसा मुवा बेसादफोरखौ खावनाय बेफोराव लोब्बा दंमोन आरो दाबो गेदेर दाखाथि खालामनो थाखाय प्लानिं खालामगासिनो दंमोन दाखाथिफोरा पुलिसआ बिसोरनिफ्राय गंसे एयारगानबो हमनो हादों टेलिकम टावारनि बेसेन गोसा गोबां मुवा बेसादफोरखौ जब्द खालामनो हादों आरो दाखाथि खालामनायाव बाहायग्रा अस्त्रफोर बेफोरखौ हमनो हादों लोगोसे गंजि मबाइल फन गंनै मटरसाइकेल आरो गंनै साखा खब्रै गारिबो जब्द खालामनो हादों होननानै फोरमायथिदों एरेस्ट जानाय 10 क्रिमिनेलफोरनि मुङा बिपुल आली रामजान आली फायर आली नासिर आली आसादुर रहमान साहिदुल आली आब्दुल बसिद बिसोर गासैबो बरपेटानि थागिबि ओजोंहाय मुक्तुल हुसैन तामुलपुरनि थागिबि मोहम्मद आली बरपेटानि थागिबि आरो शामसुल आली गासै 10खौ एरेस्ट खालामनो हायो पुलिसआ बिसायख'थिनि समावबो गोबां दुंहाव थासारि आरो बिसायख'थिनि फिथाइ फोसावखांनायनि उनावबो दासिमबो गोबां दुंहाव थासारि सोनाब बंग'नि गुबुन जायगायाव दोलोनि सोद्रोमाफोरखौ नायनानै बुनाय बीजेपीनिया टीएमसीनिखौ बुनाय बबेयावबा टीएमसीनिया बीजेपीनि मावथिखौ गाग्लोबनाय बेनि अनगायैबो बिजाथि बा केन्डिडेटफोर जायफोर देरहासार जानो हादों बिथांमोननि न'नि साखाथियाव बमा खुबैनाय जाथाय थांखिनानै गुलिजों गावथारनाय जाथाय बायदि जाथायफ्रा सोनाब बंग'आव जागासिनो दङ
थिग बेनिनो हावरानि सिपुर ओनसोलावबो बमा बेरहोनाय जाथाय जायजों गोबां सुबुंफ्रानो जोखोम जानो गोनां जादों जायनि थाखाय रेपिड एक्शन फोर्सजों लोगोसे गोबां पुलिसफोरखौ थिसननो गोनां जादों रिपर्टनि बायदिब्ला बिजेपि माइनरिटि सेलनि दैदेनगिरि मनोज खानखौ टार्गेट खालामनानै बे बमाखौ खुबैनाय जादोंमोन खाथि खाला दखानफोरखौबो बुफाय बुसि खालामदों आरो फायारिंबो खालामदों जायजों गोबां सुबुंफोरानो बे जाथायाव जोखोम जानो गोनां जादों होननानै फोरमायथिदों गासै टर्चनि बमा बेरहोदों जायजों गोबां सुबुङानो जोखोम जानो गोनां जादों होननानै फोरमायथिदों बिजेपिनि दैदेनगिरि शुभेन्दु अधिकारी जाय ममता बेनार्जी बिथांखौ भबानीपुर बियाबाव फेजेनदोंमोन बिथांनि पार्सनेल एसिस्टेन्ट बिथांखौबो गावथारबाय नर्थ फारगानास जिल्लानि सिङाव मध्यम ग्राम ओनसोलाव जादों बिजेपिनि दैदेनगिरि शुभेन्दु अधिकारी जाय ममता बेनार्जीनि मोनसे समनि आंगोमोन दा बियो ममता बेनार्जीखौ फेजेननानै मोननै बियाबाव देरहासार जानो हादों भबानीपुर बियाब आरो नन्दिग्राम बियाब बे मोननै बियाबाव बिथाङा देरहासार जानो हादों नाथाय बिथांनि पार्सनेल एसिस्टेन्ट पिए चन्द्रनाथ राथ बिथाङा कलकातानिफ्राय गावनि न' फारसे फैफिनबाय थानाय समावनो गावथारजानो गोनां जाबाय सीसीटीवीआव नुनाय बायदिब्ला मटरसाइकेलजों फैनाय सुबुङा बिथांनि गारिखौ लाखिनानै खाथिनिफ्रायनो थोंजोङै गुलिखौ गावदों जायजों जिउ खोमानो गोनां जाबाय पार्सनेल एसिस्टेन्ट पिए चन्द्रनाथ राथ बिथाङा टीएमसीआ जेननायनि उनावनो बेबायदि खालामदों होननानै अजदखौ होयो बिजेपिनिफ्राय क'क्राझार पुलिसनि मोनसे बाखनायजाथाव हाबा थांनाय 2 दाननि गेजेराव गोमानाय मबाइलफोर बा सेख'जानाय मबाइल बा खावजानाय मबाइल बेफोर गासै 214खौ जब्द खालामदों क'क्राझार पुलिसआ जब्द खालामनायनि उनाव गुबै बिगुमाफोरनि आखाइसिम गथायनानै हरफिनदों गासै 214 मबाइलखौ सीआईटी क'क्राझारआ गुबुन गुबुन प्रग्रामाव एन्ट्रेन्स आनजादनि थाखाय गोसो गोनां फरायसाफोरखौ हांख्रायहरदों एकाडेमिक इयार 2026-27 नि थाखाय गुबुन गुबुन प्रग्रामाव मुं थिसननो थाखाय सीआईटी क'क्राझारआ हांख्रायहरदों गुबुन गुबुन प्रग्रामफोरा जाहैबाय जेरै डिप्ल'मा इन सीई अदेबानि सिभिल इन्जिनियारिं सीएसई कम्पिउटार साइन्स एन्ड इन्जिनियारिं इलेक्ट्रनिक्स एन्ड कम्युनिकेशन इन्जिनियारिं लोगोसे एफपीटी फुड प्रसेसिं टेक्नोलॉजी डिप्ल'मा इन सीएआई कंट्रोल एन्ड इंस्ट्रूमेंटेशन इन्जिनियारिं एएमटी Animation and Multimedia Technology. बेनि अनगायैबो BTech Bachelor of Technology आवबो CE Civil Engineering, CSE, ECE, FET आरो IE अदेबानि Instrumentation Engineering बेफोर प्रग्रामनि थाखाय लोगोसेनो Bachelor of Design MCD Multimedia Communication and Design बेफोर प्रग्रामजों लोगोसे MTech in WRH अदेबानि Water Resources and Hydraulic Engineering CSE, FET आरो GET अदेबानि Green Energy Technology MDes in MCD अदेबानि Multimedia Communication and Design PhD in CE, CSE, ECE, FET, IE अदेबानि Instrumentation Engineering ME Mechanical Engineering Physics, Mathematics, Chemistry आरो Humanities and Social Science बेयाव PhD खालामनो हागोन Eligibilityफोरा जाहैबाय डिप्ल'मायाव डाइरेक्ट एन्ट्रिनि थाखाय क्लास 10 पास जानाय जानो नांगोन नङाबा आनजाद होनाय जानो नांगोन लेटारेल एन्ट्रिनि थाखाय साइन्सआव थाखो 9 उथ्रिसारनाय जानो नांगोन नङाबा होनाय जानो नांगोन नङाबा आईटीआई पास जानाय जानो नांगोन बीटेक गाव डाइरेक्ट एन्ट्रिनि थाखाय साइन्सआव थाखो 9 उथ्रिसारनाय जानो नांगोन नङाब्ला आनजाद होनाय जानो नांगोन लेटारेल एन्ट्रिनि थाखाय डिप्ल'मा इन इन्जिनियारिं नङाबा टेक्नोलॉजी थानो नांगोन आरो भार्टिकेल एन्ट्रिनि थाखाय डिप्ल'मा इन इन्जिनियारिं नङाबा टेक्नोलॉजी फ्रम सीआईटी क'क्राझार बिदेशनि थाखाय डाइरेक्ट एन्ट्रियाव जायखिजाया स्ट्रिमाव थाखो 12 उथ्रिसारनाय जानो नांगोन भार्टिकेल एन्ट्रिनि थाखाय डिप्ल'मा इन एएमटी फ्रम सीआईटी क'क्राझार एमटेकनि थाखाय बीई नङाबा बीटेक इन रिलेवेन्ट डिसिप्लिन MDesनि थाखाय 10+2+3 with 1 year professional experience in नङाब्ला 4 बोसोर BDes नङाबा BFA नङाबा graduation in relevant discipline PhD नि थाखाय master's degree in relevant discipline academic year 2026-27 नि थाखाय अनलाइन एप्लाइ खालामनाया 9 मार्चनिफ्राय जागायजेनगोन आरो 25 मेआव जोबथा जागोन एन्ट्रेन्स एग्जामा डिप्ल'मा आन्डार ग्रेजुएट पोस्ट ग्रेजुएटनिया 7 जुनाव जागोन आरो PhD निया 14 जुनाव जागोन रिजाल्टआ डिप्ल'मा आन्डार ग्रेजुएट पोस्ट ग्रेजुएटनिया 24 जुनाव फोसावगोन PhD नि थाखाय उनाव आलदायै नटिस फोसावनाय जागोन
नोंथांमोना जुदि गोसो गुदुंब्ला क'क्राझार CITनि एडमिशन सेलाव खौरां लानो हागोन फन नाम्बारा जाहैबाय 9365031406 बे कन्टेक्ट नाम्बारखौ स्क्रिनावबो होगोन लोगोसे इमेलनि गेजेरजोंबो नोंथांमोनहा खौरां लानो हागोन बेफोर गासै डिटेल्सखौ स्क्रिनाव होनाय जाबाय नोंथांमोनहा नायनानै लानो हागोन गोजोन्थों खौरांखौ जोबजासे नायनायनि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा खुलुमनायखौ जासिहरनाय थाबाय गाबोननि समाव आरोबाव जों बेबायदिनो गोदान खौरांजों लोगोसे लोगो मोनफिनगोनखौ मिजिंथिबाय गोजोन्थों